खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव थानाय नाब्लांकार हलाव फैगौ 20 नभेम्बर खालाराव सा 700निख्रुइबो बांसिन सा सानजा भारतनि थान्दैफोरा सेमिनाराव बाहागो लागोन। बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा, जेराव दिनै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों हाग्रामा महिलारिखौबो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायाव मदद होनो थाखाय खावलायदों बिथां दिपेन बर'आ। लोगोसे बारग' एनडिबिफोर जायफोर बिथांमोना बारग' एनडिबि जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर बिथांमोना जेलाव दासिमबो दं बिथांमोनखौ उदां खालामनांगौनि आरो बिटिआरनि जाखिनि आद्रा थाबावनाय दफा बेखौ मावफुंनो एबा मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। 2020 सনত जे शांति चुक्ति হৈছিল বড়ো চুক্তি আৰু এই বড়ো চুক্তিত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা এনডিবি 4টা পইণ্ট ইউবিপিঅ চুক্তি সম্পাদিত কৰিছিল। ইয়াৰ পিছত আন চুক্তি স্বাক্ষৰকাৰী তেওঁলোকেও ইয়াত বিভিন্ন সময়ত চুক্তি কৰিছে। উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ পৰা প্ৰায় 10,000 লোকে মানে তাত প্ৰাক্তন বিদ্ৰোহীসকলে অস্ত্ৰ সম্বৰণ কৰিছে। সেই তথ্য ভাৰত চৰকাৰৰ। তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ মূল এই কাৰ্যসূচীৰ মূল দাবিটো হ'ল যে 125 যি আৰ্টিকল 280 যি এমেণ্ডমেণ্ট ভাৰত চৰকাৰে প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছিল সংশোধিত কৰি পেলাই 6 শিডিউলক মোৰ অধিকাৰ দিয়া, মোৰ অটনমি দিয়া, আৰু এই অধিকাৰক আজি 5টা বছৰৰ পিছতো ভাৰত চৰকাৰ, অসম চৰকাৰ বা ভাৰতৰ গৃহ মন্ত্ৰালয় এই যি মানে বিভাগ আছে তেওঁলোকে যেনেকুৱা এইটো কাৰ্যকৰী কৰিব লাগিছিল আজি এইটো বিলম্ব হৈ আছে। আৰু ইয়াৰ দাবিতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত এই যি সেমিনাৰ আমি 20 তাৰিখে আয়োজন কৰিবলৈ গৈ আছো আৰু সকলোকে আমি ইয়াত আমন্ত্ৰণ জনাইছো যাতে ভাৰত চৰকাৰক আমি হেঁচা প্ৰয়োগ কৰিব পাৰো। আমাৰ দাবী থাকিব যে বড়ো চুক্তিৰ প্ৰতিটো দফা আখৰে আখৰে ৰূপায়ণ হওক। গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই, অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই সেই সময়ত যি প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছিল দাড়ি কমা ৰূপায়ণ কৰা হ'ব। আৰু এই যি ৰূপায়ণৰ যি ক্ষেত্ৰত কিছু ৰূপায়ণ হৈ গ'ল, কিছু আধৰুৱা হৈ আছে। আৰু মূল এই চুক্তিৰ মূল আত্মা আছিল 125 এমেণ্ডমেণ্ট আৰ্টিকল 280, যাৰ দ্বাৰা বিটিচি বিটিআৰক মানে 60টা সমষ্টিলৈ বৃদ্ধি কৰা, এণ্টি ডিফেকশ্যন ল' তাত আনা, পাৱাৰ এণ্ড ফাংচন তাত বঢ়াই দিয়া, ভিলেজ কাউন্সিল, মিউনিচিপাল কাউন্সিল তাত গঠন কৰিব লাগে। আৰু ভাৰত চৰকাৰৰ পৰা 280 আৰ্টিকলৰ যোগেদি বিটিচি বিটিআৰক বা আন 6 শিডিউলত পোনপটীয়া ডাইৰেক্ট পুঁজি পাব লাগে। এইখিনি মূল কথা লৈ পেলাই আমি এই সেমিনাৰ আয়োজন কৰিম। 21 নৱেম্বৰত আমি যন্তৰ মন্তৰত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু আন 6 শিডিউলৰ যিখিনি আমাৰ যি ডিমাণ্ড আছে মানে ইয়াক অটনমি লৈ আপগ্ৰেড কৰা বা ইয়াৰ ক্ষমতা বৃদ্ধি কৰা, সমষ্টি বৃদ্ধি কৰা, এই দাবীক লৈ পেলাই আমি তাত ধৰ্ণা প্ৰদৰ্শন কাৰ্যসূচী আমি ৰূপায়ণ কৰিম। আৰু 3 ঘণ্টীয়া এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীত আমাৰ বিশিষ্ট ব্যক্তি 10টা 6 শিডিউলত বিশিষ্ট যিসকল আমি তেওঁলোকক ইনভাইট কৰিছোঁ তেওঁলোকে তাত উপস্থিত থাকিব। ইয়াৰ কাৰণে আজি নতুন দিল্লীত আমি এই সংবাদ মেলৰ যোগেদি ভাৰত চৰকাৰক পুনৰ আমি আহ্বান জনাইছোঁ এখন মানে শীঘ্ৰেই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ ত্ৰিপাক্ষিক আলোচনা হ'ব লাগে। আৰু ত্ৰিপাক্ষিক আলোচনাৰ যোগেদি আগন্তুক উইণ্টাৰ ছেশ্যনত এই 125 এমেণ্ডমেণ্ট আৰ্টিকল 280 যোনটো সংশোধনী বিধেয়ক সেইখন আনিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। এই কাৰ্যসূচীও এই দাবীৰ কাৰণে আমি ৰাখিছোঁ। দ্বিতীয় কথাটো হ'ল গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি আহ্বান জনাইছোঁ যে অতি শীঘ্ৰে এই যি আধৰুৱা হৈ থকা বিটিচি বিটিআৰ যি বড়ো শান্তি চুক্তিৰ যি আধৰুৱা হৈ থকা যিখিনি দফা শীঘ্ৰেই ৰূপায়ণ কৰক, সেই কথাটো লৈ পেলাই আমি আজি সংবাদ মেলৰ যোগেদি আহ্বান আৰু দাবী ৰাখিছোঁ। আৰু সকলোকে এই কাৰ্যসূচীত বড়োলেণ্ডৰ পৰা, অসমৰ পৰা 10খন উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ 6 শিডিউলৰ পৰা এই কাৰ্যসূচীত সকলোৱে যাতে সমৰ্থন আগবঢ়ায় আৰু সহযোগ কৰি ইয়াত অংশগ্ৰহণ কৰে তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনালোঁ। ধন্যবাদ। मानकाचार आरो बांलादेश सीमानि साखाथियाव थानाय पुबेर गामियाव पुलिसा हरनि समाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा आरो नोगोद रांजों लोगोसे सासे आइजो ड्राग्स जगायगिरिखौ हमनो हादों। हमजानाय आइजो ड्राग्स फालांगिरिखौ बाबुली सुल्ताना होनना सिनायथि मोननाय जादों, जायखौ रुपाली खातुन 24 बोसोर बैसोनि होननाबो मिथि मोनो। मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिस डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट किशोर देखानि दैदेननायाव पुलिसनि हानजाया पुबेर गामिनि बाबुली सुल्तानानि न'आव हरनि समाव सिग्रोमदोंमोन।
पुलिसा न'निफ्राय 1440 फेग्रा मुवा आरो 9100 रांनि नोगोद रां बोखांनो हायो। बेखौ सोंनाय फिननायनि उनाव पुलिसा बाबुलि सुल्तानाखौ हमो आरो हाथिंगिमारि जिल्ला बिजिरसालियाव हाजिर खालामो। पुलिस डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट किशोर देखा बिथाङा बुङो दि हमजानाय आइजो ड्राग्स जगायग्रा सुबुङा गोबाव समनिफ्रायनो मानकाचाराव ड्राग्सनि फालांगि खालामबोगासिनो दंमोन। मोनद' हारिनो आसाम सोरखारा एसटि होयोब्ला जोंहा हारि हिसाबै एबा थाखानाय ट्राइबेलफोरा मा खहा एबा मुलाम्फा जागोन? रायजो सोरखारनि खुंथायाव थानाय आयेन आफादनि ट्राइबेल सोद्रोमाफोरा फैगौ समाव मा बिफाव लानो हागौ? फैगौ 10 नभेम्बर खालाराव गुवाहाटीआव जानो गोनां सिसिट'वानि हाबाफारियाव जोंनि बाहागो लानाया माबायदि जानो नांगौ? बेफोर गासै सोंथिनि फिननाय नागिरनानै मोनसे समनि उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि निजोमसा बर'जों लोगोसे खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा खौरां मेला बाहागो लानायाव बिथांमोना माखासे बाथ्रा बुंथिदों, जेराव बिथांमोना गोबां खहा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। थाखानाय ट्राइबेलफोरा साख्रि बाख्रिनि बेला आरो थाखानाय मर्यादाया गोबां खहा जागोन होननाबो बिथांमोना बुंथियो आरो माखासे गोबांथार बाथ्रा बुंथिदों। फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानो हास्थायदों समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदों समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारीया। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय गथ' गथाय थाखानाय नखर गोनांखाब्लाबो गुबुन हौवाजों खारनाय आइजोफोरनि जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो सानै गथ'नि बिमा बिनारानि दैमारिया दान मोननै सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। आंगो फिसाय फैलाव दैमारि आरो सानै फिसाजोआ न'आव फैफिननो थाखाय खावलायहरदों बिनारानि दैमारिखौ। सोरबाफोर बबेबा जायगायाव नुसनबायदोंब्ला 9864079578 नङाब्ला 7002014298 मबाइल नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों आंगो फिसाय फैलाव दैमारिया। क'क्राझारनि UN एकाडेमिया सानथामनि हाबाफारिजों खुंफुंदों UN फोरबो। बर' बिजोंखौ फोथांनाय आरो फोजौखांनायनि थांखिजों 2002 मायथाइयाव क'क्राझार सहराव गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म नेशनेल एकाडेमि थामहिनबा UN एकाडेमिया बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै सानथामनि हाबाफारिजों UN फोरबोखौ खुंफुंदों। थांनाय 3 नभेम्बर खालारनिफ्राय जागायनानै दिनै 8 नभेम्बर खालारसिम गासै 6 साननि हाबाफारिजों खुंफुंजानाय UN फोरबोआ दिनै जोबथा सान। दिनै जोबथा सानाव फुंबिलियाव फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै क'क्राझार सहरनि बिखायाव मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनाय हाबाफारि मावफुङो, जेराव बर' माहारि दोरोङारि बायदि हारिमु थासारिफोरखौ महर होनानै दिन्थिफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि महर लानानैबो बिसोरनि हारिमुआरि महरखौ दिन्थिफुङो। फरायसा फरायसुलिफ्रा हारिमुआरि हान्जा सुरनायनि उनाव सानजौफुआव फरायसा फरायसुलिफोर आरो दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे सोलोंथाइ सांग्रांथियारि सावराय मेलबो लानाय जायो, जेराव ओनसोलनि MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, क'क्राझार गुदि फोरोंथाय मिरुनि गोरायुं सोमदोन ब्रह्म बिथांमोना फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।